खुलुमबाय, आं उदांस्रि मुसाहारि। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 13 नभेम्बर 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा-मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो, नोंथांमोननो फारि-फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ सिम्फनिक मेटेल डे महरै फालिनाय जायो। सिम्फनिक मेटेल डेखौ बोसोरफ्रोमबो 13 नभेम्बराव फालिनाय जायो। सिम्फनिक मेटेल डेआ मोनसे जिरायनाय सान जाय देंखोनि रोखोमखौ फालियो, जाय क्लासिकेल अर्केस्ट्राजों गिलिर धातुखौ जरायो। देंखोनि बे जेथो गोनां आरो गोहोगोरा रोखोमखौ मान होनो थाखाय सिम्फनिक मेटेल डेखौ बानायनाय जादोंमोन। बे साना वायलिन आरो क'र्ड्स बायदि क्लासिकेल दामजुफोरजों मोब्लिबारि गिटार रिफफोरखौ फ्यूज खालामनो गोनां रोंग'थिखौ गनायना लायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ सेडी हकिन्स डे, वर्ल्ड काइन्डनेस डे आरो र'ज डिनार डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।